हेलो लोगोफोर गोबाव साननि उनाव दिनैसो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बहुत गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया तो माने बारसिङाव आरोना नै ना खारनो फैदों है हाखरा माने दुकानावबो बेखानसे बारा काम गैया नालाय बेखायनो माने ना खारनि ओमफ्राय ना खारगासिनो दङ बर्तमान ना खाराखै ना हमनो थाखाय दैखौ सारगासिनो दं आरोना तो नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौहाय नै दैया रानबोगासिनो दङ खम जाबोलांगासिनो दङ माने फुंनिफ्रायनो सारनो मोनाखै 10टासो सारनो फैदों नै बैलाय दैया रानगासिनो दङ बेथिंगालाय हन्डा लगायगासिनो दङ जंगलबारि पुरा जंगलबारि एइलाय बेलाय नोंथांमोना नुनो मोनदों बेलाय दैया रानगासिनो दङ रानहोलांथारदो बेनिफ्राय नै बेलाय बे पाइपखौ लानानै ओरै माने दै सारगासिनो दङ नै पुरा दै सारगासिनो दङ बिराद गोजानलै पाइपआबो बिराद गोलावखा दैया पुरा दुब्लियाव माने थांजोब्बाय दुब्लियावहा दैया हा नेट गैया गैया हाबथो दैयानो रानजोबाखै ना हमग्राफोरा पुरा रेडि थिं खाथाम थिं खासे मोनदों ना होमबा एकदम लेथ्रा दैया दैया नाय माबायदि हाखर खारबा माबायदि जायो नै मेचिननि दैया एकदम नैलाय अबस्था काहिल अबस्था गैया नै दैया एकदम जोबोद गाज्रि स्पिड खमिलांबाय दे थांगासिनो दं माय हाखराबो रानबाय ओइलाय ना हमग्रा खानाया हमगासिनो दं आरो मा ना मोनोरा दालागि जिबौ मानै मोनबाय दन्दा जिबौ बेसेबांलाय गोजान थांगोन ना बे साथिं थांगोन रा हा बे गाटायाव खुसिया दं बेखिनियानो आरो बेलाय खुसिया मासे मानै माथाम माब्रै पासता सोर मिथिलाय बेखौ जावजागोन होननानै उल्टा उल्टि खारदों बेखिनियानो मोनबाय रा एखि जागोन ना बे हा खुसियाखौ बादों होननानै
गोरिबा बासे बेखिनियानो जांगोरा 200 टाकानि पेट्रल बायनानै ना खारनाया मा मोनगो लस जाबाय गामालि बोसोराव किसनिदो खारनानैनो लाब जायोमोन देग्लाय माबा हन्डादो खारनानै लस जाबाय नै हन्डाफोरखौ बोख्लायाखै दाबो देग्लाय लसआनो लस